Hello लोगोफोर आङो दिनैहाय बिराद गोबावनि उनावहाय ओंख्रि संनो नागिरदों बे ओंख्रियानो जाबाय अमा बेदर आं अमा बेदर ओंख्रि संगोन ओमफ्राय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो आरो मिथिला आरोना थावगोना थावा ओंख्रि संनायाहाय बिराद गोबाव जाबायमोन बेखौनो ट्राइ खालामसै गोथाव जाथों अके होमब्ला आङो संनायखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय आङो गासै बुस्थुखौनो रेडि खालामना लाखाजोब्बाय आरोना दायो नोंथांमोना नायलांदो आङो अमाखौहाय एसे रुदों दै गुदुङाव
होमबा लोगोफोर आंनि अमा बेदर ओंख्रिया दा मोनबायानो बेखौ साखिनांसिगौल' जानोसै दिनैनि भिडिअआ बाहायनो जोबसिगोन लोगोफोर बाय बाय